Hi there, खुलुमबाय। आसामनि हायार एजुकेशन डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि दं दे माने वेकेन्सि दं खालि पोस्ट दंसोगारथारो टोटेल दङ 4057 दं बेनि गेजेराव टीचिं स्टाफनि थाखाय 1729 पोस्टआ खालि जानानै दं आरो नॉन टीचिंनि थाखाय 2328 सीट्सआ खालि जानानै दङ आसाम सरकारा साख्रिखौनो होआ नामा वेकेन्सिखौनो माने फिलआप खालामा पोस्टखौ क्रिएट खालामदों किन्तु नाथाय एपइन्टमेन्ट होआखै पार्सेन्टेजखौ नायोबा टीचिं स्टाफआव 14% खालि जानानै दं वेकेन्सि दं नॉन टीचिंआवथ' बुरजाथार very high 30% पोस्टआनो खालि जानानै दङ गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होआ फैसासो गैया नामा फैसा दङ दा एसे उनाव सावरायगोन जोङो नाउ टोटेल सेंक्शन पोस्टखौ नायबा नुगोन टीचिं स्टाफआव 12,153 पोस्ट दं 12,153 पोस्ट आरो नॉन टीचिंआव दङ 7,690 बियो एक्चुअली सरप्राइजिं नॉन टीचिंआव स्टाफानो गैया very low जोबोद खमथार 7,690 is actually very low I would say non-standard मानोना UGC University Grants Commissionनि मोनसे स्टेन्डार्ड दङ नर्म दं टीचिं एन्ड नॉन टीचिं स्टाफनि गेजेराव मोनसे रेशियो दं टीचिंआव बेसेबां थानांगौ आरो नॉन टीचिंआव बेसेबां थानांगौ बेनि मोनसे रेशियो दं गाइडलाइन दं UGCआ बुङो 1:1.1 that means सासे टीचारनि थाखाय 1.1 नॉन टीचिं स्टाफ थानांगौ alright now बेखौ बुजिनो थाखाय आं एसे दस्रा रोखोमनि प्रेजेन्टेसन होनि 10 टीचरनि थाखाय 11 नॉन टीचिं स्टाफ नांगौ UGCआ बेखौनो बुङो 100 टीचर थायोबा 110 नॉन टीचिं स्टाफ थानांगौ that is the ratio दा आसामनि बेलायाव बे एक्चुअली जायानो 12,153 टीचिं स्टाफ दङ नॉन टीचिंआव only 7,690 रेशियोआवनो फैया आसामनि रेशियोखौ आं खोन्थानि आसामनि रेशियो जाहैदों 1.58:1 that means 1.5 टीचरनि थाखाय सासेल' नॉन टीचिं स्टाफ दं so this is just opposite non-standardआवनो फैया खमसे खम खमैब्लाबो नॉन टीचिं स्टाफआ टीचिं स्टाफजों समान जानांगौमोन 12,153 टीचरनि थाखाय 7,690 जानो मोना मिनिमाम 12,153 जानांगौमोन समान जानांगौमोन मिनिमाम समान जाथारनांगौ बे जायाखै that means आसाम गभर्नमेन्टआ साख्रिखौनो होआ आं बुङाखै नाम्बारासो बुंदों this number आरो बे नाम्बारखौ आं अख्रांनिफ्राय लाबोआखै दे बबेबा मोनसे हावा अख्रांनिफ्राय लाबोआखै आं बे नाम्बारखौ आं मोनदों आसाम एसेम्बलि सेसननिफ्रायसो 9 जुलाइआव धुबुरीनि सासे MLA बेबी बेगम बिथाङा सोंदोंमोन मोननै कुइसन फार्स्ट कुइसनानो जादोंमोन आसामाव बेसेबां गभर्नमेन्टजों सापर्ट खालामजानाय कलेजेस इउनिभार्सिटिफोर दं माने बेसेबां कलेजफोरखौ इउनिभार्सिटिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ रांजों हेफाजाब होयो बेनि एन्सारा जाहैदों आसामाव दासिम 19 इउनिभार्सिटि दङ जायखौ गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो रां होनानै रां गैयैखौ होनाखै रां होनाय बेबायदिनो 353 कलेजेसफोर दङ आसामाव गभर्नमेन्ट सापर्ट खालामनाय बे जाहैदों फार्स्ट कुइसन सेकेन्ड कुइसनाव बिथाङा सोंदोंमोन मोनफ्रोमबो कलेजाव बेसेबां भेकेन्सि दङ
मोनफ्रोमबो कलेजाव बेसेबां सेंक्शन पोस्ट दङ बेनिबो लिस्ट नांगौ सेंक्शन पोस्ट आरो वेकेन्ट पोस्ट बे सोंथिनि फिननायावनो एजुकेशन मिनिस्टारा बे डाटाखौ शेयार खालामदों ओंखायनो आंनि डाटाया बे आं फोसावनाय डाटाया आंनि डाटा नङा दे आं एसेम्बलि सेसननिफ्रायसो लाबोदों भेरि अथेन्टिक बेयो मोनसे अथेन्टिक डेटा फल्स नङा आं बबेबा मोनसे निउस पेपारनिफ्राय एबा बबेबा इन्टारनेटनिफ्राय डाउनलड खालामाखै आं एसेम्बलि सेसननिफ्राय लाबोदों बेखौ कुइसननि फिननाय सोंथिनि फिननायनि बे ओके डिटेल इनफरमेशन दं दे डिस्ट्रिक्ट वाइज कलेजेस डिस्ट्रिक्ट वाइज इउनिभार्सिटी बेनिफ्राय बबे कलेजाव बेसेबां सेंक्शन पोस्ट दङ बेसेबां वेकेन्ट पोस्ट दङ बेनिबो डिटेल इनफरमेशन दं फर टिचिं एन्ड नन टिचिं बे मोननै डाटा दं दे आं भिडिअनि जोबनायाव नोंथाङा फुल डाटाखौ नायनो हागोन आं आपल'ड खालामगोन नोंथाङा भिडिअखौ स्पिडखौ बारायनानै एबा खम खालामनानै नायनो हागोन आं डिटेल डेटाखौ आपल'ड खालामगोन भिडिअनि जोबनायाव समाय दङबा नायनो हागोन मोननै इन्टारेस्टिं डाटा लानानै फैबावदों दे मोनसेया जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुबुन मोनसेया क'क्राझार इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेसेबां सेंक्शन पोस्ट दङ टिचार जोंहा दङ 122 सेंक्शन पोस्ट दङ जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेनिनो 34 पोस्टआ वेकेन्ट जानानै दङ एपइन्टमेन्ट मोनाखै which is 27.87% vacant post very high 27% एबा 28% आनो खालि जानानै दं वेकेन्ट जानानै दङ इउनिभार्सिटियाव होमबा इउनिभार्सिटिया मारै सालायो दिनैलाय 34 टिचार गैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बोरै सालायखो टिचिं सोर खालामो सोर फोरोङो इउनिभार्सिटियावलाय that is the question I have non-teaching staff total sanction post I think 75 67 occupied 8 post खालि जानानै दं बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो 8 post non-teachingनि थाखाय 8 post खालि जानानै दं दे नाउ क'क्राझार इउनिभार्सिटियाव टिचिंनि थाखाय sanction posta 75 just 75 6 posta खालि जानानै दं there are 6 posts appointment होआखै बे बाथ्राखौ एमएलए रबिराम नार्जारियाबो बुंखादों क'क्राझार इउनिभार्सिटियाव एपइन्टमेन्ट नांगौ एपइन्टमेन्ट होआखै नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन क'क्राझार ইউনিভার্সিটি এই ইউনিভার্সিটির কারণে 100 crore টেকেটে যেটো ঘোষণা কৰিলে ইয়াৰ কাৰণে মই বডলেণ্ড বাকী ৰাইজৰ হৈ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ হৈ অভিভাৱকবিলাকৰ হৈ মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াৰ লগতে কোকৰাঝাৰ এই ইউনিভাৰ্সিটিত আমাৰ যথেষ্ট সমস্যা আছে টিচাৰ এপইণ্টমেণ্ট আজিলৈকে এটাও হোৱা নাই সেই টিচাৰ এপইণ্টমেণ্টৰ ব্যৱস্থাও যাতে কৰা হয় 8% post खालि जानानै दं क'क्राझार इउनिभार्सिटियाव 8% नन टिचिंआव 38 खालि दङ मोनसेल now if you look at the ratio Bodoland इउनिभार्सिटियाव टिचिं सेंक्शना जाहैदों 122 नन टिचिंआव only 75 सेंक्शन पोस्ट होमबाथ' UGCनि नर्मावनो फैया नन टिचिंआव मिनिमाम 122 जानांगौमोन just 75 ल' दं मिलायथारा क'क्राझार इउनिभार्सिटियाव 75 टिचिं स्टाफ सेंक्शन स्टाफ नन टिचिंआव दङ only 38 क'क्राझारावबो एक्चुअली अंडर स्टाफ नन टिचिंआ अंडर स्टाफ बड'लेण्डआवबो अंडर स्टाफ बड'लेण्डआव एक्चुअली 122 थानांगौ नन टिचिं स्टाफा आरो क'क्राझार इउनिभार्सिटियावबो थानांगौ 75 मिनिमाम 75 टिचिं स्टाफ थानांगौ that is the norm of the UGC नि बे गाइडलाइन बायदिबा एकेबारे we have violated here तो आसाम सरकारा साख्रिखौ होयो माने होयो खम होयो
postखौबो sanctionखौ होजोबा एसेल' होयो होनांगौ होथारनांगौ होआ standard बादि होआ UGC guideline बादियै postखौनो create खालामा. That is the meaning of this. Ratioखौथ' बुंला आं नोंथाङा calculate खालामनानै नायदो. Ratioखौ नोंथाङा calculate खालामनानै नाय सानखान्थि खालामनानै नाय माबादि ratio लाजाया एखेबारे लाजाया. होमबा जों सानगोन आसाम सरकारा फैसा गैया. आसाम सरकारा फैसा गैया एबा आसाम सरकारा एजुकेशननि थाखाय बाजेटाव खम फैसा हरो. Let us look at the budget. नैबे दासो जागासिनो थानाय बाजेटखौ नायनि 2026-27 आव स्कुल एजुकेशननि थाखाय बाजेट होदों 18,869 crore. Okay. आरो हायर एजुकेशननि थाखाय होदों 3,798 crore. बे 2026-27 बाजेट. Now if I look at 2025-26 compare खालामनो थाखाय नायोबा नुगोन स्कुल एजुकेशनाव लास्ट इयार होदोंमोन 18,733. देग्लाय एसे बांदों very minimal. Okay. Higher educational last year होदोंमोन 3,798 crore. 26-25 नि गेजेराव जेबो difference गैया. Same amount. बारायथारा एजुकेशननि बाजेटखौनो होआ. स्किमसो होलाबायो. वेलफेयार स्किम बिराद फैसा गारो ना वेलफेयार स्किमाव. होआनो नै 3,798 बे बोसोराव लास्ट इयाराव 3,798 crore. 3798 no difference. बाजेटखौनो होआ एजुकेशनाव आसाम गभर्नमेन्टआ. ओंखायनोसो साख्रिखौ होआ. होनो हाया. I might be wrong, but that is the fact. I'm looking at the data. Dataखौ लानानैसो आं बुंदों दे. पलिसिखौ लानानै आं बुङाखै डेटाया बेखौनो खोन्थायो जे हायर एजुकेशननि थाखाय लास्ट इयार दिस इयार देयर इज नो चेंज. क'क्राझार इउनिभारसिटिनि 100 crore हरदों इनफ्रास्ट्राक्चार बानायनो. इनफ्रास्ट्राक्चार बानायनानै मा जानो टिचारानो गैयाबा सोर फोरोंनो. लाथिख' आउटकाम इज एक्चुअलि लाथिख'. अलराइट. नोंथाङा मा सानो आसामनि बेबायदि बाजेट बानायनायखौ एजुकेशननि थाखाय फैसा हरैखौ नोंथाङा मा सानो? वेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामा नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरदो. दिनै एसेनोसै. गोजोन्थों. टेक केयार. बाय.